खावसे हाहांबायनो लोगोफोर बेबो खुनुरुखुमसो गाबफिनजोबो। हेल' लोगोफोर, वेलकाम बेक माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बयखौबो बरायना थाबाय। ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोंहा इन्जुर लिरनो नागिरदों आरोना, नै इदिखौ इन्जुरखौ हाजों लिरगोन आरोना दिनै। ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायबानो जाबाय। थ' लेट्स गो, भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। अन्थाइ बारिखा नालाय जोंना न'आनो हाजो बारिनो। बाला सियासो ओमफ्राय होनबाबो सिथाबोलाय। लाफाखौ नायनि बहल बैसांखौ सिफायखाबाय लोगोफोर। गैया लोगोफोर, नै हायानो सिथाबा माथो। हायानो बालासो नालायथो, मोजाङानो नङा, खस्थ' दंलै। खावसे हाहांबायनो लोगोफोर बेबो खुनुरुखुमसो गाबफिनजोबो। दायो ओंखामखौ जासिगोन आरोना लोगोफोर। खावसेनिखौ हाबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय दानि खावसेथिंजिखौ लिरबावबाय आरोना। दासो हाबाय नै लोगोफोर, जा खस्थ'यै। अ माय गड, खनसेयावनो जा गोबलाखाय। नै जा सुन्दरि नुखाबाय न'खौ हले। सिगांनिखौबो हाबाय नै लोगोफोर, समायना नुखालायबाय।
फार्स्ट टाइम दसथ' लिरलायलायना माबायदि दायो थाब थाब सिथाबदों मानो होनबा जोङो गोदान हा लायफिनबाय आरोना लोगोफोर ओंखायनो दहायना जाहैबाय बाला एसे दंदेरोमोन नालाय ओंखायनो सिथाबाखैमोन आरोना दानिया नै मासे जों सिथाबदों फाइनालि लोगोफोर कमप्लिट जाबाय आरोना खोमसिलायबाय आरोना नै लोगोफोर जों मैया मोनायाव गासिखौबो फुरा हाजोब्बाय आरोना नै मोनायाव मोजां नुयैखाय दिन्थिनाय जायासै मोनासिम जाखादों ओमफ्राय सानैखौबोथ' बेलासियावनो हाजोबखादों नै ओमफ्राय नै हाखौ रोगाजोब्बाय आरोना उसुं दानो नागिरबावबाय आरोना नै माने जोङो मैया हास्लाबैखाय आरो दिनै उसुंखौ दानो नागिरबाय आरोना उसुं दानो जोंहा गोबोरखि लांफैदों नै लोगोफोर नै मोसौआ लोगोफोर जा साइसखा नै बाबाया ना सारना लायदोंमोन नै जोंहा उसुंखौ दाजेनबाय होमबा नै फुल हाजेनबाय बेखौ जोंना ओंख्रिया फाइनालि मोनबाय नै खुदुना भाजा ओमफ्राय नाजों टमेट'जों नै